অমৃত কুমার ব্রহ্ম দিলে ইয়াৰ পিছত আমন্ত্ৰণ কৰিছোঁ অশোক গোহাৰি দেৱক। তেখেতে আমাৰ বসন্তী বাস্কে বাইদেউক স্কুটিখন প্ৰদান কৰিব। ইয়াৰ পিছত আমন্ত্ৰণ জনাইছোঁ প্ৰণৱ কুমাৰ ব্ৰহ্মদেৱক। প্ৰণৱ কুমাৰ ব্ৰহ্মদেৱক চম্পা দেৱী বাইদেউক আমি জনাইছোঁ আমাৰ প্ৰণৱ কুমাৰ ব্ৰহ্মদেৱক। ইয়াৰ পিছত লিলি বৰগোহাঁই বাইদেউক আমি আমন্ত্ৰণ জনাইছোঁ। তেখেতে ৰঞ্জালী বসুমতাৰী বাইদেউক স্কুটিখন প্ৰদান কৰিব। ইয়াৰ পিছত সুদাম গোহাঁই বাইদেউক স্কুটি প্ৰদান কৰিবলৈ অনুৰোধ জনালোঁ আমাৰ অমৃত কুমাৰ ব্ৰহ্মদেৱক। আমাৰ অমৃত কুমাৰ ব্ৰহ্মদেৱক অনুৰোধ জনালোঁ। দাউলাবাৰী। তাৰপিছত আমি দিয়া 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 দৈমাৰী। ভিলেজটো বান্দুগুৰি হয়। ভিলেজটো বান্দুগুৰি হয়। ডিচি হৰিণাগিৰি। ইয়াৰ পিছত আমি কালীপুখুৰী VCDCৰ নিৰুপমা ৰয় বাইদেউক স্কুটি প্ৰদান কৰিব। बिनि मादाव माखासे जोंहा थालांनाय दङ। बिनिखायनो जों आरोबाव दिनैहाय माखासे जोंनि क'क्राझार ब्लकनि आन्दाराव माखासे जोंनि कृषि सखि आरो पशु सखि गासै जोङो गुथा दिनै स्कुटि राननाय जाबाय। जोंनि 9 जन थारमाने जोंनि सागु जोंनि कृषि सखि आरो पशु सखिनो दिनै राननाय जादों। आरो बे हाबाफारियाव जोंहा नुजाफैदों जोङो दिनैहाय बे जोंनि स्कुटिखौ डिस्ट्रिबिउसन खालायदों। जोंनि आलासि महरै फैदों जोंनि TCLCनि चेयारमेन बुद्धदेब मुसाहारि, थिग बेबायदिनो सालाकाटिनि TCLCनि चेयारमेन बायदि जोंनि जेने इयुथ देबरगाव UPPLनि सेक्रेटारि बिथां अशोक गयारि बिथांमोन, बेजों लोगोसे जोंनि बिदिनो TCLC चेयारमेन VCDCनि चेयारमेनफोर ज' फैदों। ओमफ्राय लोगोसे जोंनि स्टाफ बेखौ दिनैहाय जों रानना हरनाय जाबाय आरो बेनि गेजेरजों साराबो जायफोरा माने बे स्कुटिखौ मोनबाय बिथांमोनखौ मा खावलायनो सानदों? बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायदों, आगोलहाय जेनेबा बिसोरो साइकेलजों बा थाबायनानै बा गावनि माबा थाङोमोन, एसे उसुबिदा जायोमोन बा गारि घरा टाइमलि मावनो हायामोन। दा जेनेबा स्कुटि मोनबाय, बेजों थाबनो मावनो हागोन, जेराव खना खनला थांनो हागोन, इजि जासिनबाय, जाहाथे मोजाङै मावसिनो। जोंनि उद्देश्यआनो बेनो जे बिसोरो मोजाङै मावथों, थाब जिखुनु जोंनि रायजोफोरनि जाहाथे सुबिदा जायो। आरो बे स्कुटिफोरखौ जे जों होनाय जादों, जायफोरा मोजाङै मावगोन, जुदि एखमबा जुदि बिसोरो मावाबालिनो थायो, मावाबा बे स्कुटिखौ खिन्थु जोङो अफिसा लाबोफिनगोन आरो इयुनाव आरोबाव जाय मावगोन बेनो हरफिननाय जागोन मावनो। बिसोरनो पार्मानेन्ट हरनाय जायाखै, खिन्थु मावनो थाखायसो स्कुटिखौ हरनाय जादों। थेंक इउ। गोजोन्थों।
ओमफ्राय बेसेबां गासै टटेल बेसेबां सुबिदा मोनदों जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जोंहा DPM सार दङ DPM सारनि दैदेननायाव थांनाय मैया चिफ सारखौ लानानै मोनसे जि स्कुटि राननायनि जि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिखौ बिथांमोना मैयानिफ्राय सामलायदों आरो दिनै फैनानै दिनै बिथांमोना 9 जन जिहेतु पुसि सुखि होनना बुङो आरो लोगोसे कृषि सुखि होननानै बुङो बिथांमोननो स्कुटि गंफा गंफा होनाय जादों दा बे स्कुटिफोरखौ होनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जाहाथे बिथांमोना थांनानै गोबां जोंनि जिखिनि मावनांगौ हाबाफारिफोर दं जिहेतु बिथांमोना मोनसे समाव साइकेलजों हान्थियोमोन आरो दा बिथांमोना बे साइकेलजों हान्थिनायाव जेसेबांखिनि खामानिफोरखौ कभारेज खालामनो हायामोन दा बिथांमोननो स्कुटि होनानै दिनै बांसिन कभारेज खालामनो थाखाय आरो बिथांमोनखौ समाजाव मोजां मोनसे खामानि मावनो थाखाय बिथांमोनखौ गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय मोनसे स्कुटि होनाय जादों जिहेतु दिनै जोंनि BJP गभर्नमेन्ट आरो BTR गभर्नमेन्ट प्रमद बर'नि दैदेननायाव थ' जोंनि गासै क'क्राझाराव गासै 167 स्कुटि अलरेडि सफैदों आरो बेखौ अलरेडि रानगासिनो दङ दा बेनिखायनो दिनै जोंनि बे थिथागुरि डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्दारावबो जिहेतु दिनै 9 जन बेक्तिफोरा बिथांमोननो राननानै हरनाय मोनसे हाबाफारियाव जोंखौ लेंहरदों बेनि थाखाय जों गोजोननाय मोन्दों पार्टिनि जानानै आरो जों बेनिखायनो बेसिकेलि जोङो DPM सारखौ जोङो धन्यबाद होयो बेहाय जोंना TLC चेयारमेनबो नुजाफैदों आरो सालाकाटिनि TLC चेयारमेन लोगोसे पार्टिनि दैदेनगिरि बिथांमोनबो नुजाफैदों दा बेखौनो आङो बुंनो सानो जे आं मोनसे मेसेज होनो सानो जिहेतु जाय बिथांमोना दिनै स्कुटि मोनबाय जाय बिथांमोना दिनै पुसि सुखि आरो कृषि सुखि होननानै बुङो बिथांमोना जाहाथे जोंनि जितु BCDC चेयारमेनफोर जोंनि TLCC चेयारमेन बिथांमोनजों जाहाथे मोनसे मा होनदों जुगाजग थालायलायनानै जाहाथे मोनफ्रोमबो खामानियाव गभर्नमेन्टनि जि एजेन्सि खामानिफोराव बिथांमोननो जि मोनसे अर्डार हरो बे अर्डार मथे बिथांमोना जाहाथे बिथांमोनजों बिथोन लालायलायनानै जाहाथे एरियायाव खामानि मावो आं बेखौनो खावलायदों आरो बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायनो लुगैदों जाहाथे बिथांमोना मोनसे एक साइड जाहाथे माबाजों लामाजों खामानि मावा माने मोननैबो दिगजों समानै जाहाथे समाजनि मोजांनि थाखाय बिथांमोना खामानि मावो आरो बिथांमोनखौ दिनै स्कुटि बिथांमोननि मोननायनि थाखाय बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय रिलेसन जासियो साबायखर जासियो आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना मोजां खामानि मावलांगोन आरो बिथांमोनखौ मोनसे खोथा बुंदों जे बिथांमोना स्कुटिखौ जुदि लांनानै मोजां बेबहाराव जुदि बाहायाब्ला बिथांमोना जुदि इनएक्टिभ जानानै थायोब्ला लांनानै ओरैनो दोनहैयोब्ला जुदि बिथांमोना खामानि मावाब्ला गभर्नमेन्टनि निर्देश मथे बे स्कुटिखौ पुनर लाबोफिननानै गुबुन सासे एक्टिभ मानसिनो हरफिननाय जागोन होननानै बिथांमोना बुंदों आरो दा बेखौनो जाहाथे बेबायदि लाबोफिनलायनाय लांलायफिननाया जाहाथे जाया बिथांमोना मोजां खामानि मावो आं बेखिनिखौनो बुंनानै रायजो राजाफोरनिसिम मोनसे मेसेज बेखौनो हरबाय आरो गोजोन्थों स्कुटि राननानै हरनाय जाबाय ब्लकनिफ्राय बिनि सायाव मा बुङो बे स्कुटिखौ मोननानै नोंथांमोननि खामानि बादि मावगोन मावा आरो मोननानै माबायदि मोनदों गोसोआव एसे बुंथिनानै होदो गिबियावनो आं बयखौबो खुलुमग्रोबाय रायजो राजाफोरनिसिम माने जोङो सिगांनिफ्रायनो जों माने जिल्लानिफ्राय जोंखौ मावनो बिबान होदों बे दिननिफ्राय जों मावबोगासिनोखा आरो सारमोना जोंखौ भेटेनारि आं पुसि सुखिनि आरो माने जों भेटेनारिजों जगाजग खालामसिनो जों भेटेनारियावनिफ्रायबो गोबां मावबोगासिनो बिजिबो थुबोगासिनोखा जोङो भेक्सिन होगासिनो जोंनि थांनाय फैलाया बिराद खस्थ' जादों आरो माने जोंथ' बेथनफोरखौबो बुरजा मोनखाया जाहैबाय बेहाय मावनायाव ओमफ्राय माने थेवबो जों फिसायनि खामायनायखौ बा गावनि जानायखौ बोथ्रोदनानैबाबो जों गारि भारा गारनानै जों मावदों आरो दिनै स्कुटिखौ मोननानै जों जोबोर गोजोनबाय माने जोंनि मावनांगौ थांखिफोरखौ जों दावगालांनो हागोन होननानै जों आसा खालामदों आरोखि माने जोंनि थांलाय फैलाय हान्थिनांगौआ माने मालाबा समाव जों गारि नेनायनि थाखाय जों लेट जायोमोन अफिसफ्राव मालाबा प्रग्राम जायो माने जों बेफ्राव थाबै सफैयामोन आरो दा जों स्कुटिखौ मोननानै जों माने जों रोङाबाबो सालायनो सोलोंनानै जों माने जोंनि खामानिखौ दावगालांसिगोन आरो আপুনি কি ক'ব আজি যে স্কুটি পালে স্কুটি পাওয়াটো আপুনি কি কৰে মনত আনন্দ পালে না কিবা এটা বহুত আনন্দ পাইছোঁ আমি আজি স্কুটি দিছে আমাক ছাৰে বহুত ভাল পাইছোঁ আশা কৰোঁ আমি ভালকৈ কাম কৰিম ভৱিষ্যতত আৰু এনেকেই থাকিম আমি আপুনি কোনটো পোষ্টত কাম কৰি আছে মই পশু চকী হওঁ পশু চকী হয় কোনটো ব্লকত হয় আপুনি কোকৰাঝাৰ তিতাকুৰি ব্লকত হয় না ঠিক আছে কোনটো ভাটিপাৰা ভিজিটিছি ঠিক আছে বহুত আনন্দিত ন থ্যাংক ইউ কিপিটো নেবরে নিজম নি কি যেন কিপিটো নো নাটু
र बिसोर ओंखारजोबगोरथो ओरै गोजाननिफ्राय फैब्रा bisa